गोजाननिफ्राय नुजाफैनो हानाय आफादगिरि सिङाव थानानै जोङो गोबां गोथार मावबोनाय आरो मावबावनांगौ हाबाफारि थानाय बेखौ जोङो दिनै गोसोखांनायनि सम मोनसे मानोना जोंनि दतमा ओनसोलावहाय हारिमु अफिस बानायनायनि गेजेरजों गोदो समनिफ्रायनो अहरह खामानि मावबोनाय बिथांमोनहा थैनानै थांदोंब्लाबो दिनैनि समाव आंनि गोसो गोरबोआव जाखारफैदों। गुबुन गुबुन जायगानि आं मुंखौ मख'जोबनो हालियाब्लाबो आङो सासे बिथांखौ आङो गोसोखांदों, नारद चन्द्र ब्रह्म बिथांमोनहा गोदो समनिफ्राय खोनानायाव जोबोद माने हारिमु सिबिनायाव नांथाबबोदों। गेजेराव सिनायनो रोंनांगोन आरो बिथांमोनखौ गोसोआव लानो गोनां जागोन। आरोबाव जाय बिथांमोनहा दिनैनि दिनाव हारिमुखौ सिबिनो होननानै ओंखारबोदों, साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौबो आङो दिनै बरायनानै लायो।